लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान सारि लानानै फैबावबाय आसा खालामो दान्दिसे आंनि बे गोदान सारि भिडिअखौ खोनासंलांगोन होननानै सोरबाया एसेयावनो सोंबायसै मोजां मोननायखौ गारनो हागोन ना हाया सोरबाया एसेयावनो सोंबायसै मोजां मोननायखौ गारनो हागोन ना हाया सोरबाया थिनबायसै गारनो नारा नाथायै सोरबाया थिनबायसै गारनो नारा नाथायै सोरनिबा गोरबो मोनसेनि गोरबोआ मोननै गोरबोजों सिरियै गेलेना जेब्ला मिन्थियै आगोर गैयै जायो थारैनो सोरनिबा गोरबो मोनसेनि गोरबोआ मोननै गोरबोजों सिरियै गेलेना जेब्ला मिन्थियै आगोर गैयै जायो गोरबो मोनसेनि थाखाय गोरबो मोननैया समनि बुब्लियाव मिथि मोनै सोरबा सासेनि गोरबो मोनसेयाल' अनसायनो मोननानै थायो थारैनो समनि बुब्लियाव मिथि मोनै सोरबा सासेनि गोरबो मोनसेयाल' अनसायनो मोननानै थायो नाथाय सोरबा सासेनि गोरबोआव सारअन्थाइ गावो बख' हालायै थियो गोजानथ' जानो हायो नाथाय थार मोजां मोननायखौ बोरैहायथो गोरबोनिफ्राय बख'ना बावगारहानो थारैनो गोजानथ' जानो हायो नाथाय थार मोजां मोननायखौ बोरैहायथो गोरबोनिफ्राय बख'ना गावगारहानो बेखौथ' जाय थार मोजां मोनो बेखौसो बुजिसै बोरै दं थारैनो बेखौथ' जाय थार मोजां मोनो बैसो बुजिसै बोरैहाय दं खायसे दुखुखौ गोरबोनि आन्दोआव लानानैबाबो बजबना लानो गोनां जायो मुलुगनि सुबुंफोरजों हान्थिफानो मेगननि मोदैखौ बोरै नायनानै थानो हानो थारैनो मेगननि मोदैखौ बोरै नायनानै थानो हानो गावनि आंगो मोजां मोननायखौ हाया बावनो बे गोसोआ बायदि बायदि साननायानो फैया मानो थेवबो गोरबोनिफ्राय बख'नो हाया मोजां मोननायखौ